गासिखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय बे समाव दंफैयो आङो गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय साउथ कामरुप नि रानि ओनसोलनि सिङाव थानाय रानि आन्चलिक कमिटि खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव सेथि बोसोरारि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय थावनि आन्धेरि जुलि गेलेग्रा गेवलां फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै बैसागो फोरबो फालिदों। थारैनो बे बैसागो फोरबो फालिनाय माखासे थासारिफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादों। थारैनो बे समाव जोंनि केमेरा पार्सन बिथांखौ माखासे बिनि थासारिफोरखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय। जेरै केमेरा पार्सन नोंथाङा बिथिं दिन्थिनो थाखाय खावलायबाय। बेयाव गोबां रोजा रोजा बर' सुबुंफ्रा बाहागो लादों। जिहेथु बे नैबे आन्धेरि जुलि गामिनि माखासे कमिउनिटि हलाव गोबां रायजो राजाफ्रा बेयाव बैसागो बोथोरनि रंजानाय बाजानायनि गेजेरजों बेयाव रोजा रोजा सुबुङा बाहागो लादों। थारैनो मोनसे गोनांथार बाथ्राया गोसोआव लानो गोनां बाथ्रायानो जाहैबाय बिनि ओनसोलनि बर'फ्रा बारा बर' राव रोङा, थेवब्लाबो दिग्लायनिफ्राय गिबियै बर'नि हारिमु आरो कालचारफोरखौ लाखिनो थाखाय बिथांमोना देग्लायनि गिबि बैसागु फोरबोखौ फालिनाय जादों खौसेथि बर' सुबुं आफादा। थारैनो जों माखासे सुबुंफोरजों रायलायगोन। गोबां सुबुङा बेयाव बाहागो लादों, माखासे सुबुंफ्रा राव रोङा। थारैनो गोमोथाव बाथ्रा, थेवब्लाबो बिथांमोना जोंनि बर'नि हारिमुवा आंगो होननानै बिथांमोना देग्लायनि जिथु बैसागो खुंनाय बे बैसागो खुंनायाव गावनि बर' हारिनि हारिमुनि गाननाय जोमनायखौ लानानै गाननानै बैसागो फालिनायखौ जोङो नुनो मोनो। माइब्रानि गैयाब्ला माथानि लाबो ग्लद ग्लद लोंनानै मोसालांनोसै आं रंजालि बैसागुनि ग्लद ग्लद लोंनानै मोसालांनोसै आं रंजालि बैसागुनि आखाइखौ रायजोबो आखाइखौ बेवाइफोर दंबा जौ लाबो आंनो जौ लाबो माइब्रानि गैयाब्ला माथानि लाबो ग्लद ग्लद लोंनानै मोसालांनोसै आं रंजालि बैसागुनि ग्लद ग्लद लोंनानै मोसालांनोसै आं रंजालि बैसागुनि बैसागु बैसागु बोसोर गोदान महरै बोथोर सोलायो अखा बांखा मिथिंगा जोंनि बुहुमनि मिथिंगाया बिलाइजों लाइगां बिलाइजों गोथां सोमखोर बिलाइजों समायना रमायना जायो। आबाद मावनाय जायो, गायनाय फुनाय फारसेथिं गोबां आबादखौ बे बोथोरनिफ्राय जुरिजेनो। दा बेखौ बे बिसुब रेखानि बेखौ सोमोन्दो लानानै बे बैसागु बेखौ जागायजेननाय बा बोसोर गोदान महरै लानाय जायो। आसामिसाव संक्रान्तिनिफ्राय आरम्भ खालामनानै बैसागनि 1 तारिखनिफ्राय जोङो मोसानाय मुसुरनायजों गोदो आबै आबौनि दिननिफ्राय जों बैसागुखौ फालिबोदों। विभिन्न रोखोमै बैसागुखौ जाबोदों। दिनै बैसागुआ फैयै फैयै एसे गुस्लायनाय महर मोनफैबाय। जोङो बैसागुआ गोदो न'खर न'खर मोसानाय मुसुरनायजों जोङो बैसागुखौ बारहोयोमोन।
खिन्थु दिनैनि तारिखाव बै बैसागुखौनो लाबोनानै मोनसे स्टेजाव एबा जौसाङाव फसंफैनाय जाबाय। दिनैनि तारिखाव गासैबो आसामाव बैसागुफोरखौ बिभिन्न गामिफ्रावबो एबा बिभिन्न टाउन नगर जेरावबो मोनफा मोनफा कमिटि दानानै बेबायदि स्टेजाव एबा जौसाङाव बैसागु जानाय एबा बैसागु रंजानायखौ जों नुनो मोनबाय। तो सन्मानीय राइज, আমি এটা কথা চিন্তা কৰিব লাগিব, মনত ৰাখিব লাগিব, আমাৰ যিটো কালচাৰ এণ্ড ট্ৰেডিশ্যন, এই কালচাৰ আৰু ট্ৰেডিশ্যনটো আমি কি ধৰণে আমি ৰাখিম, সেইটো খুব ডাঙৰ এটা কথা। যিহেতু এই সৰু সৰু জনগোষ্ঠীৰ যি কালচাৰ, এই ট্ৰেডিশ্যনবোৰ ডাঙৰ ডাঙৰ যিবোৰ জনগোষ্ঠীয় কালচাৰ আছে তেওঁলোকৰ লগত বিলীন হৈ যাবলৈ ধৰি আছে। যে গুৱাহাটী নিচিনা অঞ্চলত, খুব গুৱাহাটীৰ ওচৰে পাজৰে থকা অঞ্চলত, আপোনালোকৰ এই নিচিনা অঞ্চলত যে আমাৰ সাংস্কৃতিক যে দিশ, নাচ গান বা আমাৰ যি আচাৰ ব্যৱহাৰ, ঘৰুৱা যি নিয়ম নীতি ৰীতি নীতি, সেইবোৰ খুব এটা ট্ৰেণ্ডত থকা নিচিনা আমাৰো অনুভৱ হয়। গতিকে আমি আমাৰ যি কালচাৰ এবা ট্ৰেডিশ্যন, সেই ট্ৰেডিশ্যনটো আমি ট্ৰেডিশ্যন হিচাপে ৰাখিব লাগিব। আধুনিকতা আধুনিক হিচাপে যাব, আধুনিক নৃত্য বিভিন্ন সময়ত আমি আধুনিক হিচাপে চৰ্চা কৰোঁ, এইটো আধুনিকটো আধুনিক হিচাপে গৈ থাকিব, কিন্তু আমাৰ যিটো ট্ৰেডিশ্যন, সেই ট্ৰেডিশ্যনটো আমি ট্ৰেডিশ্যন হিচাপে ধৰি ৰাখিব লাগিব। সেয়েহে আমি সংযুক্ত বড়ো গণমঞ্চই এটা সিদ্ধান্ত লৈছোঁ। সিদ্ধান্তটো হ'ল যে আমি প্ৰত্যেকটো আঞ্চলিক কমিটি, প্ৰত্যেকটো জিলা কমিটিয়ে আমি এই ধৰণৰ বৈশাগু পৰ্ব এবা বৈশাগু উদযাপনৰ জৰিয়তে আমাৰ যি সাংস্কৃতিক যি ট্ৰেডিশ্যন, সেই ট্ৰেডিশ্যনসমূহ কিছু পৰিমাণে আমি ধৰি ৰাখিব পাৰোঁ নেকি, তাৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰিছোঁ। যোৱা বছৰৰ পৰা আমাৰ প্ৰত্যেকটো জিলা কমিটি, আঞ্চলিক কমিটিসমূহে অসমৰ বিভিন্ন জেগাত ৰংজালী বৈশাগু পৰ্ব, এই নামাকৰণেৰে বৈশাগু উৎসৱ আমি আয়োজন কৰিছোঁ। আজি আপোনালোকৰ ইয়াত ৰাণী আঞ্চলিক কমিটিয়ে সন্মানীয় আপোনালোকৰ এই ৰাণী অঞ্চলৰ ৰাইজৰ সহযোগত আজি ইয়াত অনুষ্ঠিত কৰিছে। খুব ধন্যবাদ দিব লাগিব।